medo. Leci. Anse leci. Cik live dong menang nih, beko hai dokan plastik ay selo sim nalai. Se spek lo la se beko biyo lana se mo la. Umadang alu dong, baik dali johol. Hai लोगोफोर good morning गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो एसेबां मर्निं द्रायथ' नंला 11टा जाबायानो मर्निंआनो आरोना माने फुङावहाय भिडिअखौ खालामनो हाया जायो आङो टाइमानो मिलायहैया जायो दायो दखान खुलिहैबाय दखान थायबाय बेनिफ्राय बोरायखौ मार्केटाव थिनहरबायना आङो ओंख्रि ओमफ्राय दखाननि जाखिनि माबाफोर सिगारेट एसे लाबोनांगौ दंमोन बेखौ लाबोबाय आरोना थाव बेदेरदोंमोन बावदों आङो ओमफ्राय डाइरेक्ट जे आङो दायो ओंखाम ओंख्रि संनायावसो डाइरेक्ट भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला आं फैबाय फैनानै ड्रेस गानस्लायबाय मैया थोरसिखौ सुजोबाखैमोन आङो एसे बाखि दंमोन बिसोरखौबो सुस्रांना लाजोब्बाय मानो होनब्ला लेटद्राय जाफैदों मैया ओमफ्राय बे बोरायनि गारियाबो एसे गाज्रिमोन ना इयावबो एसे मोनायावहाय मेकार फैदोंमोन नालाय बेनि थाखायनो एसे लेटसिन जादों बेनि थाखायनो दोनबायमोन आरोना आङो सुवालासेनो स' दायो संगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनै जाय मा मा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों देखायलांसैलाय आरोना लोगोफोर स' मुगैया मुसुवा नायलांदोलाय स' बिदिब्ला थबाय थादो आरोना लोगोफोर आंजों लोगोसे संना लागोन र' नै लोगोफोर बेदर एसे लाबाय दालि दङ आलु सबाय एवनाय बे मैया मोनानिसो ओंखाम लाबाय गुदुं एसे गोजां एसे लाबाय आरोना जाना लाग्रोसै लोगोफोर स' लोगोफोर गाहायावनो दामफ्ले जिरायना लाबाय होनोसै जानाया गेलायना दैया जाना लाग्रोसै आरोना लोगोफोर जल्दिनो जानोसै बोरायनोबा आङो टिफिनाव सोजोबखाबाय खालि जोंल' जानांसिगौ जोङो जानानै सोनानैल' लांनांसिगौ थ' मेजेमखौ जाया मोदोम बासिनानै होनांगौ बिदाबो बेनो बिनानावबो बेनो होननायसो जाबाय मा होनबावनो लोगोफोर आरे आलु जायो नोङो बेदरनि आलु जानो बेखौ जायो आलु भाजा बे मैया मोनानिसो जायो दा मोनायाव जानाया आलुजों सबाय बिमाजों एवनाया बेनो दा नांबावगौ बाबि आलु भाजा जायोलायनो मैया मोनानि आलु सबाय बिमा एवनायमोन जेखौ जायो बेखौ जायैखौ दोन बेयावनो दागार आं दा हानांगोन दे बे अखा हागोन दान आरोना बोथोरा माने एसे गुदुं गालदां होननानै रोनावगासिनो दङ जाना लाग्रोसै लोगोफोर अमाजों बोरायजों रायजानो हागौ आहा दाहायो मोनसे दाय मावनानै दंलायना आङो मैया सानाव बोरायजों ओंखाम जादोंमोन ना बेखौ मैया जखन न'आव फैयो लाबोफानो बावबायब्रा ओमफ्राय आरो दाबो बावबाय आङो लाबोखानाय बायदि मोनगासिनो दङ दा होनजासिगोन आङो मैयानो सोंबाय थाखादोंमोन थोरसिया लांफा होननानैहाय औ लानोसै होनै दरजा बन्द' खालामनो बावगारना होलायबानो सोर रायखाङो सोरबा गोसोखांबाय ना ओंखाम जादोंमोननो मिथिगुलायबाय आङो आरो गुजुनायाबो खारखायाखै दाबो गोथाव बेदरा संनानै गरमा ओरैबायदि गरम मैथाजोंसो जानो लुगैदोंमोन अमाखौ खिन्थु गांनै गांथाम होदों एसेनो आरोना न'नि फांनै बिफां दंमोन ना बेनिखौ बुरजा जुदि माबायोबा फांनैयानो मेरलामोन आरोना ओमफ्राय माबाना जिनिसा बांद्राय दालाय खानाय गैयाना गोरलै लावदों जाना लाग्रोसै र' दाहाय लोगो मोनफिनगोन जानायनि गेजेराव जाला हामफ्ला जाबलाबायनोसै
रेडि खालामजोब्बाय लोगोफोर नै ओंखाम फाथै सुनानै लाबाय आं ओमफ्राय रेक्सुआ टाटा रेक्सु बाय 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 आखाइया लेबु फुननो नागिरदोंमोन नै ओरैबायदि गाज्रि जानानै दङ मा मावनो देखायथ'ला आं लेथ्रानो दासो फुफैनोसै दखानाव बाय हो रेक्सु टाटा 1:20 जाबाय 1:30 जासिगोन मालानो लोगोफोर दायो थांफिननोसै ड्रेस चेन्ज खालामला बेफोरखौ गानलांसै जेनबाबो गोलोमदैसो नांजोबखायो ओरैबायदि सान्दुं गोसा खर' साजोबखायो ओमफ्राय अखा खोरोमलागासिनो एसेनो सान्दुं दुंबाबो अखा खोरोमनो हागोन ना हाया गेरेन्थि गैयासै खोमसि दरसिबो जादोंमोन दहाय माने गरम बाराहाय हानोबो हागौ खोमा हाबाबो लस गैला आरोना लोगोफोर थान्दाल' जाथोंसै गरमखौबाथाय सैज्य खालामनाया गोदोनाफ्रानो एकदम ओरैजा खामजोब्बाय आंना गरमजोंनो दागो दोलानाय बायदि जाजोब्बाय मा होनबावनो लोगोफोर गरम नानियाबो माइसुं बेरसावजोबजाबाय सानसे गस्ला गानफबना थानांगौ जायो ओमफ्राय न'आवबो हारसिं गालांनो बोरैबा मोनो ओमफ्राय आङो मर्निंआव नै दा स्कुल गैयियाव गालाङो आरोना ओमफ्राय बिदाजों फैफायो आरो बियो आं फैयो होननानै स' दायो थांग्रोनोसै माबा गेलेग्रा लानानै फैबाय गेलेहैबाय थानोसै बियो दा मबाइल नायगोन गेलेगोन सिनायनानैथ' जोबनो थांखाया सोरजों बबाव थाङो पात्ताखौनो मोना लोगोफोर दायो सफैबाय आरोना दखानावहाय ओमफ्राय बोरायनो ओंखाम खुरनानै होबोनानै जागासिनो दङ र' हा आंखौ गियो मानो हो रायज्लाबायो नालाय आङो आं होनदों ना दहायो नों लानायखौ नोंखौ माबा आं सिनायो नामा सोरखौबा आं मिथिया लिंना लाबोनो र' आं दा लाबोगोन दा लाबोगोन दा खोन्थागोन आं दे जादो जागासिनो दं बोराया जोङो जानानै फैबाय होननानै आंजों आरामसे जानानै ओमफ्रायो मा दं ओमफ्राय सिथ' गोरान गैखाया आङो एसेल'खामोन ओमफ्राय सुनो मोनखायो आं माखासे ओमफ्राय दख'ना गांसेल' बे मैयानिनो सोमनाय एसे सुनो मोन्दों आरोना बेखौल' सुना गारबोदों आङो सिबाबो अरजाया आरो गिसिखासो दै गसरलायनायसो स' दायो दसे थानासो गान दामगासिनो दं नानिया दायो लोगोफोर आङो सिथि मार्केटावसो फैग्रोबाय आरोना दसे दखाननि खरसा लानांगौ दङ ओमफ्राय जा माने बेखौ थिखोनानै लांसै आरोना फैसा बेसेबां गैया जाखिनि हायो एसेबांखौ लांसै बै सनाबानिया थांग्रा लामायाव लाखिदो बेखिनिखौ लाबाय नै आङो एसेखिनिखौ लाबाय ओमफ्राय नांथ'ला आरोना दस्राखौहाय माने बिदि एसे स्प्राइटल' लानानैसो बेखौ बैयाव लानोसै आङो बेयाव लानानै एसे दोननांगौ जानायाव दोनहोआ आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय देहाखौ बोरैबा दुरबल मोनथारदों आं भिडिअ बानायनो बालुलुनो ओमफ्राय ससेखिनि बानायबाय आरोना बेखिनिखौ लांनोसै एसे माल लाबाय आरोना एसे गाहायाव दंबावो दा देखायहैनोसै आं गाहायाव स्प्राइट आरि दंबावो कका-कला आरि आयु गुजुनानै जाला गारिया सोर जाबाय দিদি বাজার দিন মেনা না মানসি খালি আর ভাই এখানে অল্প দাঁড়া হ্যাঁ সাইডে আমি এখান থেকে প্লাস্টিক নিয়ে আসি একটা সাইডে দাঁড়াবা হ্যাঁ দেখেন দাঁড়াতে হ্যাঁ অল্প হলে বাবরে পাওয়া লাগছে प्लास्टिक लायब्रबदोंमोन आं नै बेखौहाय दखानाव प्लास्टिकआ एसेल'सैमोन नालाय दखाननि मालखौ गासैबो लाखांजोब्बाय आरो दायो थांगासिनो दङ मबाइलानो गोसोम सोमबारखाय सिनायला मानसिफोर जेब्ला थांगोनसो लोगोफोर दायो आरोना बिराद बालुलु मोनथारदों आङो दुरबल बोरैबा ओमफ्राय आं फैनो बाबाल'सोमोन आरोना बोरायखौ नों थांदो होनना बुंदोंमोन आं ओमफ्राय गावनो नों थांबा मोजांसिन जायो होननानै रावथ' आरो बेलेग बेलेग बायोना बेनि थाखायनो आंनो फैनो आरो बाय होनना थांफिनगासिनो दङ आरोना दायो दखानसिम
एबार नैबेयाव मुर्ति मोनसे माबागोन एमआरएम हस्पिटालनि अपोजिटावनो आरोना आयौ लामायानो बायदि संख'यै फाग्लासो लामाया दं लेची आनसे लेची हराखै हर 20 रुपिस एखान राखाय दे होगोन बास जाबाय सोर सफैबाय आरोना दायो मेंबाय मोनसे गबाय ना लांदो सा दुरबल मोनदों दिनै देहाखौनो बोरैबा भिडिअखौ आपल'ड होनो मोनाखै इडिटिंबो गैजोबा दाबो आद्रा सुद्रा ससे बानायलाबायनाय दङ बानायबावनांगौ औ एक्सपायार जाबाबो जेबो नङा हैफिनजायो बोरायानो होनखानाय मालाय अखा हादोंना दिनैजाय बोथोरा बोरैबानो थांनोसै बै खाथियाव नांलायबाय थाग्रा नोंसोरनो देखायबाय थाखायोना लोगोफोर थांगोननि र'